हाल कदक मया गुलो फेसबुक लाइव फाइमानी जे आनी जे फ्रेंड लिस्ट दंनाय एबा जरा जान फेसबुक लाइव नाय दंनाय दक तर फाइबिगेटन कक किसे सावन 5-6 मिनिट तिनी अनेक सालनिया गुलो आं फेसबुक लाइव फाइ दङ तामनि माके कासे कने इशु नतै तिनी कक सानाय फार्स्ट इशु का तब त्रिपुरा हास्तेवो ताम नङि दं तबुक त्रिपुरा राज्यवो ताम नुकजागै दं आबुनते किसे कक सावाना जरा नाय दंनाय आं रिक्वेस्ट खायो किसे नरक शेयर खायरदि बुइतो गोबां नंनाय तबुक त्रिपुरा राज्यवो नुकजागै दङ गोबां मा जागावो आगि जे टीपीएफ नि सबरि मु दंमानि जे पीके मैडम नि हलायो बुइ बो खरजा बोरि बरक खरजा बोरि लीडर जों आं व्यक्तिगत बाय बन रेसपेक्ट खायो बो ताबुक सा पार्टी फां खायतें बो बीजेपी खाय दङ ताबुक हायपनो एसे बो बोरै बो खरजा बोरै लीडर आं बनो 100 बार सम्मान खायो फेबो ताम नुकजागै दं ताबुक बो जत जेकुन जागा थांगा केनो आमचाइनि बररक आ एरिया नि बररक पाताल कइना गुबेक नि बताबुक स्लोगान जाव हासि तांगि रजाक बररक तमां सामां तंग थगै केबनो गुबेक खनि हासि बो तांगि ताब गुबेक हनजागै दं आगि तो बनो के बम्बि हनाय करे ताबो हनजागै बो तंगमन कारण तामो अब केबनि दुसिया बो बिनि निजिनि दुसेनो बो तिनि कामि आमचाइ आबे थाङै माया गुबेक हनजागो गोबांमा हनजागो बो गोबांमा इ कक दं माने बांलादेश सिरावनो रखलाया आंके बहुत बासाया गोबांमा एनआरसी नि मुंगै खेतो तांरुबै कामला खायरुइ रामथुमका पब्लिक नो थक ननि बजे साइ दं माने पब्लिक ताबुं दिनो ताबुक 2022 नि तिब्रासा 2022 नि पब्लिक ताबखासि जतनो सिउ साबो काहाम साबो हामिया ताबुक तिब्रासा बसनो थानचां लायजाक ताबुक तिब्रासारो जों थानचां जाक बुबा ग्रानि लीडरशिपो बुबा ग्रानि नेतृत्वबो कसा कुफुर हनलायावै अलमोस्ट 90% 95% दा तिब्रासा थानचा हासि जों थानचां जों जबा खायतं जों सानबाय खायतं जों जिन तिब्रासानि निबाय खायतं हासि जों जे डिमान्ड सानै दं माने जों जे ताबो जों जे इशु नतै बा जों जे सिं डिमान्ड गाडा तिब्रालेन जों तां सानै दं जों 14-15 जे तिब्रासा दं माने जों जतन बां सानै दं हासि फेवा बरक साव ग्रेटा यूनिटी नांगौ ग्रेटा तिब्रालेन नांगिया ठीक आसे बरंनि कक मते आबो बेखौ मानसुता जिनिस दं फेवा वानसुइ नायदि तिब्रासारक तिनि সেই সিবিএম আমাল থেকে তিব্রা সাবাই বুনি বসংনি বরক মিল लायै गभर्नमेंट खेलायजा तिब्रा साबाय बं बरक मिल लायै जों मा मिलि दं सिनाय हिनि तंते तिन तिब्रा सारक जों तिनि बर सफायजा निजिनि हावनो जों तिनि 30% हासि बुनि बसंनि बर 70% फियाबा को कसे क्लियरलि सानामो जों तिब्रा मथारक जेफुर तेके चेंगो जिन बुबाग्राव साव जिनि लिडार बो साव जों केबनि बिरोधिया ना जों मुस्लिम रंनि बिरुद्धे ना जों बेंगली रंनि बिरुद्धे जों केवनि बिरुद्धि हायसि जों जिन तिब्रासारनि अस्तित्व रखा खायना बागै जों जिन तिब्रासारनि हामग्राय दंना बागै जिन तिब्रासार जुताबो गोरै खांगालन दं माने आबुं तेसे जों बुजा मानो आबो जों जिनि ग्रेटा तिब्रालेन जों सानाय दं हायसि जोंबो नि दंथना बागै निजोंना बागै सानाय दं गया जों जाय नैयाकारि कस्त कासि हिमलाय दं फेयाबा तिनि जे पाताल कन्यानि जे अबस्था बतंगै गुबे खनजागै दं पाब्लिक रक बनो तिब्रा मथा खायो सीपीएम रक कासु बा कांग्रेस कासु तृणमूल कासु अमतिया बनो ताबुक जनगण रक तिब्रासा पाब्लिक रक कासु हासि अब कुन पार्टी नि मुंगिया अब के बनो पार्टी कासु अमतिया बुइके कासु जागिया बुइके गुबे खनजे बतंगै खनजाबा बिनि आगि जे बिनि जे कक दं माने बो जे बिनि स्टैंड दं माने आ जागान थेके बो आकाश पाताल चालै थांगा हायसि आबो तिब्रासा बसमरता नुगै दं मालैया आबन बिसिमता बीजेपी थाङै दङ ठीक आसे खायदि राजनीति खायनो जतनि अधिकार दं नों ता राजनीति खायना मुसुं नों बीजेपी खायना मुसुं खायदि सीबीएम खायना मुसुं खायदि याबा तिब्रासारक जेफोर ता थानचाङै दङ तिब्रासारक ताबुक जेफोर जिन महाराज नेतृत्व जों जबा खाय दङ जागाव
केबें तांगली नि मुसुं हासि केबें तांगली त्रिपुरा सारक जेकुन समय निजिनि दफा निजे हामग्रानि बागै जेकुन माने साना थांफोर हमके बुनि बसंफाय सानो कासपाया बुनि बसंफाय जोंनाव केब कासपाया हासि सिनि जाव जागिरा त्रिपुरानि सान दंमानि बुनि बसंनि बर' त्रिपुरा जन चिफ मिनिस्टार पान हंतों तिनि जेकुनु बंनि बसंनि जे ताबुक एमएलए तंनाय मिनिस्टार तंनाय केब हन्या जागिरा त्रिपुरा असम्भव हनै साबो होन चिन त्रिपुरा सा लिडार न चिन त्रिपुरा सा नेता न जोंनाव कासो हासि राजनीति खायना बै कासो जों ताबुक एमन जा फाय सपायका जोंथ' राजनीति खायना जरालिया चिन त्रिपुरा मथा थिनो पलिटिकल पार्टी फियाबा चिन हा दफानो जों सिगां तनो चिन त्रिपुरा सा जों मोथांना बागै आबो चिनि आइडियोलॉजी जों सिगां तनो चिनि बागै पुइला जाति उलो पार्टी हासि किन्तु बुनि बागै हिंगाके पुइला जाति उलो पार्टी जों बरक तांखाय पुइला पार्टी पुइला जाति बंनि हासि फेरलायो राजनीति जतनो खायो फियाबा आइडियोलॉजी फेरो चिनि जेकुन पलिटिकल पार्टी नासि मुं फेरलायो हासि ता पाइग्रा खा टेक्स लास्ट टपिक चिनि जे एमपी रेवती त्रिपुरा कत सामा मार हासि हाय खायरनाय इराय खायरनाय नर्थ नुइ दं आमफ्राय जों सान थांनाया आं सान थांलाया फियाबा चिनि एमपि साहेब आं साना मोजंगौ नों बुइनि बसंबाय रिमोट रजागौ नों फाय मा सापायो हासि नों निजेबो त्रिपुरासा चिन त्रिपुरासा रंनि अबस्था त्रिपुरा जताव बजागा थां सकुइका नों रेवती त्रिपुरा खरसा एमपि नों निजेबो सिउ हासि नों सिरिति पानो निनि पार्टीनि नों खुसि खायना बागै निनि सुप्रीम नों खुसि खायना बागै निनि जे बीजेपी नि जे हेड तंगार नों खुसि खायना बागै नों त्रिपुरा जति फानो नों त्रिपुरा बिरोधी कसय दं हासि नों तिनि एमपि खरबसा चिन त्रिपुरा एमपि नों फियाबा आं वानसगौ चिन त्रिपुरा सरनि कपाल हामि हासि नों हाय बरना एमपि मानै नों उन मानि खायमिया बय सानै दंमानबो नों केबें हासि कत सानाय एडिसि इलेक्शन सिगाङाव सावका 0 + 0 = 0 साबो 0 हंखा आबो नों सिउ जनो सिउ हासि आर बीजेपी नि ताबुक जे अवस्था त्रिपुरा जब बीजेपी रन जे अवस्था ताबु 2023 15टा सीट पारदा खायमानो खूब दाय दं हासि बरक निजे सायमानो बीजेपी पार्टी जरा बीजेपी खाय दंनाय बरक सिउ त्रिपुरा जत बीजेपी नि अवस्था बाहाय फियाबा चीफ मिनिस्टार सोलाय लेख्या चीफ मिनिस्टार सोलायमा बायला चिन त्रिपुरा ताम हांग्रायनायबा मुंसा हांग्रायनिया चिन त्रिपुरा साराव राजनीति खायलामां 60 থেকে 70 বছর सीपीएम खाय दंनाय रन आं साना मोजं हासि सीपीएम खाय दंनाय रनबो साना मोजं ककजारा मोजं सीपीएम रगबो गोबां जरा मान खायसि 25 থেকে 35 বছর सीपीएम रन जरा रजाका जीएमपी खायनाय रन जरा रजा खायसि फियाबा ताव नों जरा पाइख्या ताबु चिन त्रिपुरा मथाराव चिन बुबाग्रा नेतृत्व जों सामुं गाहाम खाय दंमानि नरक ता केबें दि हासि त्रिपुरा मथा फायमायागुल गोबां सामुं गाहाम खायजाखै दङ तिनि खरबसा चिनि ताकु कुमोद साव खेरेंबार सीपीएम खाय कलांका खुमलुं स्टेडियाम बर खाय कलांका ठीक आसे फियाबा नर खाय कलांगो होनै जे ताबु जों जे कुन खाय दं सिनाम तियाबले नर जे खाय कलांगने न जों ताबु आपग्रेड खाय दं हासि ता एपोलो फायजा खेरेंबार हस्पिटाल एम्बुलेंस ताव पुरा जों सेटअप खायो जे जागा डॉक्टर थांमाया जे जागाव जे जागा गामि आम जेम दले है जागा गोबां मा जागा आ जागा डॉक्टर थाङै सबिया आरो थाङै आ एम्बुलेंस थाङै जे सेटअप दं माने आ एम्बुलेंस थाङै त्रिपुरा सारन ताबु जे डॉक्टर थांमाया हस्पिटाल थांमाया बरन कुना थाङै जों चिकित्सा बागै एदि हाबांसे जाखाय दं हासि अ जागाबो केबें आनि कका हासि त्रिपुरा सारो ताव राजनीति खायना जरालिया हासि राजनीति खायना जरालिया ताबु एमजा फाय सपायया जों त्रिपुरा मथाराव नायो जों त्रिपुरा सारावनो कन्स्टिट्यूशनल 40 मसरी जमानो फियाबा बुइनि बसं केबिं आसंनो चिन बरं फाय केबिं दंफायो हासि चिन बरं केबिं दंफायो तांगै बं सुप्रीम न ओ जेमन आगि जीएमपी रखके सीपीएम तलामा दंगो सीपीएम त्रिपुरा नेता रक मेलारमान गक खनाय मा चलिवो सेम ताव बीजेपी बामतैनो यांगो विजय कुमार जमनि बं पार्टी अफिस दंगो आरो खुसि खायना बागै ताव त्रिपुरा कल नाव हासि आबागै आं कबना मोसंगो जरा ताबुक ब राजनीति जगै तंनाय रक जों तिनि 31% 30% जाक बस गांसाला डिलिमिटेड सोनांनाय लोगो गनो नांनाय जों बर थां सौगैनाय हासि जों 31% पन जों ताक फानसे चिन 31% फेसिलिटीज माया
गाफ्रोते कमी थांमर चिंता अवस्था नाय चिन तिबारसे बर थां सौनाय चिन बोसाबोतै नंनि बोसाबोतै तिनि जे बिजेपि खाय दंनाय आन तिबारसे ताकुसं नंनि बोसाबोतै फायनाय नं बोसाबोतैबो दंगौ नं बोसाबोतै नामला बियां थांनि सौनाय आं बरं गोनां चिन एमपि रेबल तिबाराव सानामु संगौ नों खरसे एमपि नों सारा जीवन एमपि दंला खासि सालजानि नि बोसाबोतै फायनाय नि बोसाबोतै दं अलरेडी नि बोसाबोतै नामला तिब्रा जाव चिन तिबारसे बर थां सौनाय नों बामर बुजिसै क्लायो हासि नों जदि लगिरिमिया चिनि जे डिमान्ड न बा जों सानै दं लगिरिमिया के लगिरिमिया गाहामखौ नों निजागे दंनि हासि आं पहिलाफोराव साका चिन तिब्रासा जेफोरखौनो जेखुनु माने गाहाम साना थांगौ जेखुनु समय माने डिमान्ड खाया थांगौ बुनि बसं बुनि बरफ फायकेबेन फाया चिन बरफ फायकेबेन फायो हासि आबागै आं कक कसानाम जों ताकुते बुकसं जरायागौ करिखा ते 5 থেকে 6 मास जों फादि चिन महाराष्ट्रनि लगि जों तंलायन थानसाका तंलायानो जों तिब्रासा जत 15 लाख तंमाने जों थानसाका फुनुक लायानो जों थानसा हंगना जों तावसि रखखांनाय हासि राजनीति 25 থেকে 25 বছর সিপিএম খাইলেমা आतर सफैया सिपिएम आमाल पाइखा ताबो बिजेपि आईपीपी खेलाय दङ आईपीपी तो अलमोस्ट मान पाइते ताबो बिजेपि वो 10-12 जन 13 जन दंगौ खाय दं हासि आं केनो मानाखै मुसुया कारण डेमोक्रेसी वो डेमोक्रेटिक इंडिया वो जेकुन बरक जेकुन पार्टी खायमसुं खायमान हासि फियाबाग नि जागा नों खाय दंदि सिनि जे डिमान्ड खाय दंमोन ग्राति प्रब्लेम चिन तिब्रा सानि जे थिनान बै जों जे कस खाय दंमानि जों जे सानै दंमानि आ जागाले फाय केबेन तां फाय हाय जान गका बसि हामजम बिसिंतै हामजम रुइ जमा तंनाय जों तिब्रा बसं जों ताव थानसांगासिम से रखा दंसिउ हासि थानसांगासिम जों रखा दंसिउ थानसा सारा तेपुन लामा गरै एकमात्र बुबाग्रा दंगौ बुबाग्रान बिसिंतैनो चिन तिब्रासा मोथांजांनाय चिन तिब्रासा हामक्रायंनाय आबाय कगना मुसुङो तावबो जारा अन पार्टी हामजागै रां 500 बागै रां 5000 10000 नि बागै ताबो जारा अन पार्टी खायथां रां कगना मुसुङ हासि फायदि चिन थानसां स फायदि वाइसा सबा खायनाय सिन एकलगे तिब्रासा सक्सेस दांनि याफु नायलायानो रां 5000 10000 15000 20000 नि बागै बुनि याकुं तला दंगै बुनि बसन मिलि दंगै बुनि बसन पार्टी खाय दंगै कुं लाब करि गायसि चिन तिब्रासा ताय मोनजा फाय सफैया जों थानसा मांसिनाय जों थानजान बिसिंथिनो जों जयनाय हासि आमसे कक सावैनो जतन हर गाहाम गोरों दंबायदि बस गां साल जों तेबो चिन खरांना फुवारनाय चिनि जे एकटन मटो जों थानसां लायन फायदि जों थानजासिम बिथि रखा दंगौ जों थानसानि बिसिंथिनो चिन तिब्रासा मोथांजानाय हासि जों थानजाङैनो जों चिन तिब्रासा जों जय खायनाय जों चिन हानाव जों किफिलि मानाय चिन हाव जों बख्रक टिसा जों हिमानाय हासि जों ते 5 থেকে 6 मास फारि जों कक बांलायावै थानजा तंलायनो हासि हामबाय जतन हर गाहाम